दुरान्ड कापनि बेलाया जोङो दाखालि नर्थ इस्ट एफसि जेनदों बेखौहाय जोङो आंनि मथेबा आरोखि आंनि बिजिरनायाव जों तुलना खालामनो हाया नर्थ इस्ट एफसिजों बड'लेण्ड एफसिजों। बड'लेण्ड एफसिया जाहैबाय टेम्परारि टिम, दिनै खुलिदों, लेंहरब्रबबाय, ट्रायल होबाय, दुरान्ड काप गेलेहैबाय। बै जाहैबाय आइएसएल टिम, जाजेननायनिफ्राय नर्थ इस्टआ गेलेगासिनो दं, कन्टिनिउ सारा बोसोर बिसोर केम्पआव प्लेयारखौ दोनो, फरेन कच लानानै दोनो। नों बेजों जोंनि बड'लेण्ड एफसिया कम्पेयार खालामजानाय नङा आरोखि। मोजाङै बिजिरोबा बेखौनो मोनगोन बयबो, खिन्थु आंनि बिजिरनाया बेनोथार। एफा एनै खमि दं, जेन'बा बड'लेण्ड एफसिखौ जाय गाइड खालामदों दा, नोंथांमोनाबो मिथिगौ नङा होमबा? दुखु मोननो नाङा जाय गाइड खालामदों, जेन'बा जोंबो मिथियो, आंबो मिथियो, जेन'बा आंनिनो जेनेबा आसाम फुटबलनि सेक्रेटारि जानानै दं, आं भाइस प्रेसिडेन्ट जानानै दं, आसाम फुटबलनि जों एखे माबायावनो दंबाय थायो जेन'बा। दा बे सांग्रां फंबाया सालायदों, सालायनांगौ, थिगैनो दं, गथ'फ्राबो गेलेनो मोन्दों एफा गिदिर इन्टारनेसनेल प्लेयारफोरजोंहाय, अबिगथा मोन्दों मोनसे। आगोलाव जायगायाव गेलेदोंमोन, मोजां गेलेसिननो हादोंमोन, बाहेरायाव थांनानै गेलेहैबाय, बाहेरानि एक्सपिरियेन्सआ आलादा, खिन्थु मिथिबायना? बड'लेण्ड नों क'क्राझार जानायमोनबा बिसि जेना बिसोरो, बे टिमजों जेना बिसोरो, बेसेयाव गरसे गरनै जेनगोन, जेननाया जेनगोन, खिन्थु बेसेबां जेनामोन 6 गल। खिन्थु बाहेरायाव गेलेनाय लोगो लोगो माइन्डसेटआ आलादा जायो। बेबो मोनसे एक्सपिरियेन्ससो, मिथिबाय, बाहेरायाव गेलेनाया। दा बे एक्सपिरियेन्सखौ जोंनि गथ'फ्रा मोनहैबाय, गुवाहाटियाव थांनानै, मिथिबाय। दा नंखायनो आं खावलायनाया बेसो, जोङो बड'लेण्ड एफसिखौ दोनबाय थानांगौ फोथांनानै, खिन्थु मोजां मोनसे कमिटि दानानै बेखौ सालायनो थाखाय आरोखि। क्लाबनि गोनांथिया एकदम दंथारो, होनब्लासो मोजां सावरायनायनि गेजेरजों जोङो बे प्लेनिं लानानै जों बेखौ फोथांनानै दोननो हायो। बोसोरसे कन्टिनिउ लांनांगोन नों बोसोर, होनबासो बे बड'लेण्ड एफसिनि माबाया जे गेलेनायनि जे थांखि लादों बे जाफुंनायनि लामायाव थांगोन होननानै आं सानो आरोखि। मोजां गेलेनायखौनो आसा खालामो, खारना जाहैबाय बड'लेण्ड एफसिनि बादै गुबुन 3 टिम बड'लेण्डखौ लाफानानै बारा बिदि एथ' माबा टिम नङा आरो, गासिबो बड'लेण्ड एफसि बादिनो गासिबो आरो बे 3आ। ओंखायनो आं गाबोन गाज्रि जानाय नङा खोमा आं सानदों आरोखि, मोजां आसाखौनो खालामगोन। आं जे कमेन्ट्सखौ नुदों आरोखि ससियेल मिडियायाव, गाबोन इसेबां थांनाय नङाखौ आं सानो आरोखि, आंनि बिजिरनायाव आं बेखौ नुदों। खिन्थु मानसिफ्राबो इमसनेलि सापर्ट खालामो ना, गावनि टिम नालाय देरहाथारनांगौ, जेननोनो मोना आरोखि, बिदि बादिना जोंनि साननायफ्रा। औ, हलिचरनाथ' नोङो हमनानै ला, बिनि पारफरमेन्सआ हान्थु गाजायनायनिफ्राय बेयो एसे पारफरमेन्सआ एसे डाउन जानानै दङ, आरो दा बियो मोजां ट्रायेलाव गैया, ट्रायेलानो मोजां मोनाखै बियो। दसे समल' बे सप्ता मोनसेसो ट्रायल मोन्दों, बेजों गेलेनो हाया। बिनि टिमा न' डाउट गेलेदोंमोन, बेनिफ्राय चेम्पियन जादों, आइएसएल क्वालिफाइड जाबाय बिनि टिमा, डायमन्ड हार्बारनो, कलकातानि। दा मोनसे माबायाव मालिकआ गोग्लैनानै दं आरोखि, आं मिथिगौ, आंखौ बुंजोबला। नंखायनो बियो दा, बिसोर गेलेखागौमोन दुरान्ड कापआव नङाबा, बैयो फाइनाल गेलेखादों थांनाय बोसोराव डायमन्ड हार्बारा, बिनि क्लाबा, बेबो गेलेदों। दा टेकनिकेल प्रब्लेमाव गोलैनानै दं बिनि क्लाबा, ओंखायनो बेयो बड'लेण्ड एफसियाव मानो ओरैनो थानो, ट्रायल जायोना, बेबो मोनसे। दा जेनदों जानो हागौ, पारफरमेन्स देखायनो हायाखै जानो हागौ दाखालि, आरो हयथ' गाबोन निस्सय पारफरमेन्सआ हयथ' बेबो दाखालिनि तुलनायाव मोजां पारफरमेन्स होगोन होननानै आसा थियो आरोखि। देरहागोन होननानै खिन्थु बिराद आसा खालामदोंमोन, खिन्थु बिदि नङा। जोंथ' मिथिखायो, जोङो गेमखौनो दा अर्गानाइज खालामबाय थायो, सिगांथ' प्लेयारखा, सिगाङाव गेलेखायो हिसाबै जों मिथियो। बिदि नङा आरोखि, सासे प्लेयारा पारफरमेन्सआ सब समाय थाबाय थाया, मोनफ्रोमबो खेलायाव मोजां गेलेनो हागोन बेबो नङा आरो। गाबोन बेयो सारप्राइजलि मोजांबो गेलेनो हागौ आरोखि, स्करबो खालामनो हागौ आरोखि। होमबा नोङो जाय मानसिफ्रा बेखौहाय माबा बुंदोंमोन आरोखि दाखालि कमेन्ट्सफ्राव आरोखि, मा बुंफिनगोन दाना, बिदि जायो नङा होमबा? ओंखायनो एसे एनालाइसिसखौ पजिटिभलि खालामोबा मोजां होननानै आं सानो आरोखि। जानला मोनला इमसनेलि माबाखौ कमेन्ट्सफोरखौ होलाबायनो नाङा आरोखि, होयोबा पजिटिभलि होनो साननांगौ आरोखि, आंनि खावलायनाया बे आरो।